खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ बिटिआरआव इनफ्रास्ट्राक्चार आरो टुरिजम जौगानायाव गोसो होदों सिएम प्रमद बर'आ। ओनसोलारि जौगाथायनि थाखाय मोनसे मख'जाथाव नाजानायाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा श्री प्रमद बर'आ गोबां गोनांथार बिथायारि सानज'थाय आरो दावबायथाय हाबाफारिखौ बेखेवदों। तामुलपुरनि देउलकुसियाव बिथाङा मोननै गाहाय मावथांखिनि थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनो। बर' बाजारनि मुंख्लं हरखाब नार्जारि नब्लाङाव ग्रिन रुम आरो बेरान्डाजों लोगोसे हारिमुआरि जौसां आरो हरखाब नार्जारि चिलड्रेन पार्कखौबो जौगाहोनो थाखाय। बे हाबाफारिनि थांखिया सुबुं समाजनि नांथाबनाय आरो हारिमुआरि जौगानायखौ बांहोनायजों लोगोसे ओनसोलखौ मुंख्लंफोरखौ मान होनाय। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोनबावनाय बायदियै गुबुन फारसेथिं दावबायनायखौ जौगाहोनो नाजाबाय थानायाव सिएमआ उदालगुरिनि रुपनगर NELC मिसनाव मोनसे गोदानै लुजानाय आलासि न'खौबो बेखेवदों। बेजों लोगोसे बिथाङा बे जिल्लानिनो कथालगुरियाव गुबुन मोनसे आलासि न'नि अन्थाइ खाम्फा गायसनदों। बेफोर सुबिदाफोरा आलासि सिबिथाइफोरखौ गोख्रों खालामगोन आरो बे ओनसोलाव बांसिन दावबायारिफोरखौ गोसो बोहोगोन होनना मिजिंथिनाय जादों। बिटिआर सोरखारा गासै ओनसोलाव खौसेयै जौगाथाय आरो रायजोआरि बिथायारि सानज'थायखौ बांहोनो थाखाय रादाय होबाय थादों। नैथि खौराङाव दङ बिटिआरआव दैबाना आरो हा खुरखानायनि हेंथायै गोख्रों राहा लानो खोथा होदों पीयूष हाजरिका। आसाम केबिनेट मन्त्रि आरो उदालगुरिनि गार्जेन मन्त्रि पीयूष हाजरिकाया बड'लेण्ड टेरिटरियेल ओनसोलाव दैबाना आरो खुरखानायखौ होबथानो थाखाय थिरांथायारि राहा लानो खोथा होदों। उदालगुरियाव मोनसे कार्यकर्ता जथुम्मायाव बाहागो लाखांनायनि उनाव हाजरिकाया बुंदों दि सोरखारा गोख्रों आरो सोलोआरि सानथांखिफोरजों बेफोर गोबाव समनिफ्राय सोलिबोनाय जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय आबुङै रादाय होनाय। बिथाङा गाज्रि बोथोरावबो रायजो राजाफोर आरो बिजेपि मावथिफोरखौ गोख्रों मददनि थाखाय बाख्नायदों। रोजा अखा हासेयावबो बे हाबाफारियाव गोबां सुबुं थुबुर जानाया बिजेपि आरो ओनसोलाव बिनि खामानिनि सायाव सुबुंफोरनि फोथायथिखौ दिन्थियो। हाजरिकाया बुंदों दि बिजेपिआ बिटिआरआव गुदि थाखोआव गोख्रोंसिन जौगागासिनो दं आरो जौगानाय बिथायारि सानज'थाय आरो खैफोद रैखाथियाव गोसो होदों। बिथाङा सुबुंफोरखौ बिसोरनि फोथायनाय आरो मददनि थाखाय साबायखर बावदों आरो बुंदों दि गार्जेन मन्त्रि महरै बिथाङा बेफोर जेंनाफोरनि अरायथा सुस्रांनाय लाबोनो थाखाय सुबुंफोरजों खाथियै खामानि मावबाय थागोन। थामथि खौराङाव दङ दिल्लीयाव सा सानजानि फरायसाफोरखौ सिखाजों गाग्लोबनायनि दायाव साथाम हमजादों। दिल्लीनि बिजयनगर ओनसोलाव मणिपुरनि सानै फरायसाफोरखौ गाग्लोबनायनि थाखाय साथाम सुबुंफोरखौ हमनाय जादों। बे जाथाया 30 जुलाइखालि फुंनि 4 रिंगासोआव जादोंमोन, जेब्ला खहा जानांनाय जेरी आरो सेफर्डआ गंसे गलानिफ्राय दै बायगासिनो दंमोन। हरखाबै बाइकआव साब्रै सुबुङा फैदोंमोन आरो नांलायदोंमोन। बुलायनायनि समाव सासे गाग्लोबग्राया जेरीनि उदैयाव आरो सासेखौ बिखुङाव सुयो। सानैबो फरायसाफोरखौ गोब्राब जोखोम जानायजों थाबैनो बारा हिन्दु राव देहा फाहामसालियाव थिसननाय जादों। मडेल टाउन पुलिस थानायाव मोनसे गसर थिसननाय जादोंमोन आरो पुलिसआ सीसीटीवी फुटेज, कल रेकर्ड आरो जायगायारि फुंखाफोरखौ बाहायनानै नायबिजिरनायखौ जागायदों। पुलिसआ उनाव दायनिगिरि कृष्णा आरो कृष्ण काश्यपखौ खायो आरो सासे सेंग्राखौबो हमदों। हमजानाय सानै सुबुंफोरहा सिगांनि जेबो दाय गोनां रेबगान्थि गैयामोन आरो सोंनाय फिननायनि उनाव बिसोरो दायखौ सिमान लादोंमोन। ब्रैथि दायनिगिरिया दासिमबो गोमानानै दं आरो बिखौ हमनो नाजागासिनो दं होनना पुलिसआ बुंदों। ब्रैथि खौराङाव दङ गिबि मन्थ्रिया तामुलपुराव आबुं जिल्ला थामान होनो खोथा होयो। बिटिआरआव गोजोन आरो जौगानायनि समायखिरा लादों। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया खोथा होदों दि तामुलपुरा थाबैनो आसामनि मोनसे आबुं जिल्ला जागोन। बिथाङा बिटिआरनि मोनथाम गौथुमारि बियाब दरंगाजुलि, नाग्रिजुलि आरो सुख्लाय सेरफाङाव दावबायनाय समाव बे बाथ्राखौ फोसावो। दोलोनि मावथिफोर आरो रायजो राजाफोरखौ बिबुंथि होनानै सिएम शर्माया बुंदों दि सोरखारा बिटिआरआव मोनफ्रोमबो हारिनो गोजोन, जौगानाय आरो समानथि लाबोनो थाखाय आबुङै नांथाबनाय। बिथाङा गोग्गानानै बुंदों दि जेब्लानिफ्राय बिथाङा गिबि मन्थ्रि जादोंमोन बे ओनसोलाव जेबो गुलि गावनाय जायाखै आरो हारियारि दाङाबाजि जायाखै।
गिनाया जोबलांबाय, आथिखालाव जौगानायनि सम जाबाय होनना बिथाङा बुंबावदोंमोन। सीएम शर्माया गोख्रोङै बुंदों दि बिटिआरनि गासैबो सुबुंफोरा समान आरो बिसोरखौ मान होनांगौ। बिथाङा सुबुंफोरखौ जौगाहोबाय थानो थाखाय कक्राझाराव बिजेपिखौ गोख्रों खालामनो खावलायदों। गिबि मन्थ्रिया सिमा बारनाय जेंनाफोरखौबो बिबुंसार होनानै बुंदों दि जुदि जायखिजाया जाब्रबथायाव भुटाननि गारि दं, अब्ला जायगानि सुबुंफोरा नांगौ रोखोमनि खहा सुफुंनाय आरो मदद मोननांगोन। आयेन बेरेखा हाबफैनाय आयदानि सायाव बिथाङा बुंदोंमोन दि सोरखारा होखारनायनि गेजेरजों राहा लागोन, नाथाय नंगुबै थागिरिफोरखौबो मदद होगोन। बे दावबायनाया बड'लेण्ड ओनसोलाव गोबाव समसिम जोरनाय गोजोन, मोजां फाहामथाय आरो बयखौबो लाफानानै जौगाहोनो थाखाय आसाम सोरखारनि बिथांखिनि सायाव नोजोर होयो। बाथि खौराङाव दङ माजबाटआव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव सासेनि जिउ खहा, 4 जोखोम। माजबाटनि आसाम-अरुणाचल सिमायाव थानाय सिकारि दांगानि 2 नं बग्रिबारियाव मोनसे गिख्रंथाव जाथाय जादों। 42 बोसोर बैसोनि आइजो लाबण्य बर'आ हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव जिउ गोमायो। 4 सुबुङा जोखोम जादोंमोन। जोखोम जानाय सुबुंफोरनि मुङा 51 बोसोर बैसोनि रबिलाल हेम्ब्रम, 45 बोसोर बैसोनि मरियाम सुरेन, 12 बोसोर बैसोनि पल्टन हेम्ब्रम, 10 बोसोर बैसोनि लक्ष्मी हेम्ब्रम। मख'नो गोनांदि अरुणाचलनिफ्राय आदार नागिरनानै ओंखारबोनाय मैदेरा गोबाव समनिफ्रायनो बे ओनसोलाव गिखांनाय लाबोगासिनो दंमोन। सानजौफुनि 2:30 रिंगासोआव मैदेरा थैनाय लाबोनिया बर'नि न'आव थांदोंमोन आरो खाथिनि गंथाम न'फोरखौ एसेब्लाबो खहा खालामदोंमोन। आइजोखौ गिबियाव गाग्लोबनाय जादोंमोन जेब्ला बिखौ बारान्दायाव उन्दुनाय नुनो मोन्दोंमोन। मैदेरनि दुखु मोननायनि जाहोनाव लाबोनिया बर'आ रुंसारि जायो। बे समावनो गुबुन न'आव थाग्रा आइजोनि बिहामजो 4 बोसोर बैसोनि फिसाज्लाया मैदेरनि गेजेरजों थांनानै गावनि जिउखौ रैखा खालामनो हादों। जाथायनि उनाव हाग्रा बिफाना थाग्रा खुलियाव सौहैदोंमोन। उनाव लालपानि पुलिसनि हेफाजाबाव गोथै सह'खौ पस्टमर्टेमनि थाखाय उदालगुरि सिभिल देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जायो। 6थि खौराङाव दङ गुवाहाटीआव 30 किल'ग्राम गान्जा जब्द खालामदों। दायनिगिरिफोरनि गेजेराव सासे बारग' एनडिएफबि केडारबो दं। गडसक पुलिस आरो स्पेशेल अपारेशन ग्रुप (एसअ'जि) नि जथाय अपारेशनाव गुवाहाटीनि बायजोआव थानाय गडसकनि साखाथियाव 50 किल'ग्राम गान्जा हमनो हायो। बे बेसादखौ रेबथुमनाय नम्बर AS01ES9991 गोनां गंसे सुइफ्ट गारिनिफ्राय होबथानाय जादोंमोन, जाय गरेस्वरनिफ्राय गुवाहाटी फारसे थांगासिनो दंमोन। टि इन्टेलिजेन्सनि सायाव बिथा खालामनानै पुलिस हान्जाया सन्देह गोनां गारिखौ ट्रेक खालामो आरो गडसक ओनसोलनि खाथियाव हमनो हायो। नागिरनाय समाव गोबां बिबांनि गान्जा बोखांनो हादों, जायखौ मिथिनो मोननाय बायदिब्ला दैथुं बर' मुंनि सासे गाज्रि जगायग्राया फालांगि खालामदों। सुलुंनि बायदिब्ला बर'आ आथिखालाव सिफायजानाय नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्ड (एनडिएफबि) नि बारग' सोद्रोमा। गिबि नायबिजिरनायाव मिथिनो मोनो दि गान्जाखौ गुवाहाटीआव राननो थाखाय गरेस्वरनिफ्राय दैथायहरनाय जादोंमोन। 7थि खौराङाव दङ श्रीभूमियाव 3 बांलादेशीफोरखौ हमदों। आयेन बेरेखायै भारतआव हाबफैनायनि दायाव पुलिसआ सासे बांलादेशी नोगोरारिखौ फिन हमफिनो। पुलिसआ सनिबारनि मोनायाव श्रीभूमि जिल्लानिफ्राय भारतआव हाबफैनाय 3 बांलादेशीफोरखौ खादों। बेखौ गोसोखांहोनो हायोदि बांलादेशीफोर, जाय गुबैयै फोरमानलाइफोर गैयाजासे भारतआव हाबफैदोंमोन, बिथांमोनखौ रबिबाराव बांलादेशआव बिथांमोननि न'आव दैथायहरनाय जादोंमोन। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गावनि फेसबुक एकाउन्टआव हाबफैग्राफोरनि सावगारि आपल'ड खालामनानै बे बाथ्राखौ मुंख'दों। बेखौ रोखा खालामनानै दि आसाम आरो भारतनि हायाव रावबो हाबफैग्राखौ बारायनाय जाया। गिबि मन्थ्रिया बेखौबो मुंख'दों दि जेरै आं सिगां समफोराव बुंदोंमोन, दिनैबो रावबो हाबफैग्राखौ आसाम आरो भारतनि हायाव बारायनाय जाया। जों बे बिथिङाव जेब्लाबो सैथो जानानै दं। 8थि खौराङाव दङ आसाम सोरखारा 70 लाख रेशन कार्ड गोनांफोरनि थाखाय रेहाय बेसेननि गोनांथार मुवा बिथांखि जागायगोन। आसामआ 70 लाख रेशन कार्ड गोनांफोरनि थाखाय साब्सिडी गोनां आदार बिथांखि जागायगोन। आसाम सोरखारा मोनसे गोदान मावथांखि लाबोनो थियारि जादों, जायनि थांखिया गासै रायजोआवनो 70 लाखसो रेशन कार्ड गोनांफोरनो बाङाइ बेसेनाव गोनांथार जाग्रा मुवा जगायनाय। रबिबाराव कक्राझारनि बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव खुंजानाय बे सांग्रांथि मेलनि गेजेरजों बे बिथांखिखौ फुड एन्ड सिभिल साप्लाइ मन्थ्रि कौशिक रयआ फोसावो। बे बिथांखिया 1 अक्ट'बरनिफ्राय मोन 10 जिल्लाफोराव जागायगोन आरो उनाव 1 नबेम्बरनिफ्राय आरोबाव 25 जिल्लाफोरखौ लाफागोन, जाय फ्राय 2.45 कौटि सुबुंफोरसिम सौहैगोन।
बे बिथांखिनि सिङाव रेशन कार्ड गोनांफोरा बायनो हागोन 1 केजि मुसुर दालियाव 69 रां, 1 केजि सिनियाव 38 रां, 1 केजि संख्रियाव 10 रां। मन्त्रि रयआ बुंदों दि गोरिब आरो गोनां सुबुंफोरखौ बाङाइ बेसेनाव पुष्टिगोनां आदार मोननायाव मदद होनो थाखाय आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव बे हाबाफारिखौ जागायनाय जादों। बे हाबाफारियाव एमएलए लरेन्स इस्लारि, कक्राझार डिसि मसान्दा एम पार्टिन, लोगो सामलायगिरि मदन तालुकदार आरो गाहाय मावख'गिरि सुभाष चन्द्र शर्माया बाहागो लादों। मोजां बेसेननि गला बिगोमाफोर आरो पन्चायतनि सोद्रोमाफोराबो बे बिथांखिखौ माबोरै मोजाङै सालायनो हायो बेनि सायाव सावरायनो थाखाय मेलाव बाहागो लादोंमोन। जाग्रा आदार आरो नोगोरारि जगान बिफानआ बुंदों दि जायगायारि आफादफोरा बे बिथांखिखौ रोखा खालामनायाव गाहाय बिफाव लागोन आरो गोनांथि गोनां साफ्रोमनिसिमबो सौहैगोन। बे आगाना आसामनि गामिफोर आरो गोजान गोजान ओनसोलफोराव आदार रैखाथिखौ बांहोगोन होनना मिजिंथिनाय जादों। अब्ला दिनैनि खौरांआ एसेनोसै, गोजोन्थों।